गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ खुंगा सेथि बोसोरसेला जथुम्मा खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि दतमा हारिमु फोथाराव बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ 6 आरो 7 फेब्रुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंगा सेथि बोसोरसेला जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। हाबाफारिनि गेवलां मेला मैया अदेबानि 7 फेब्रुवारि खालाराव जानो थाङो। हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों अल पार्टी हिल्स लिडार कनफारेन्स आफादगिरि रिटायार आइएएस जं इंथि खाटार बिथाङा। गेवलां मेलखौ पद्मश्री मंगलसिं हाज'र बिथाङा गुवारै बिबुंथि लाखिना बेखेवना होयो। फुंबिलि समाव बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावो। जोबोद दुखुनांथाव खौरां। थाखो 8आव फरायबाय थानाय मुनु बसुमतारिया गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय टिकियाजुलि ओनसोलनि बाटासिपुर मिलन बर' गेजेर फरायसालियाव थाखो 8आव फरायबाय थानाय मावरियापुर गामिनि मुर्सि रमेश बसुमतारिनि फिसाजो थरायना मुनु बसुमतारिया मैया मोनाबिलि समाव रावबो मिथिस्लाबै हरखाब गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। गावनि जिउखौ मानो मुनु बसुमतारिया फोजोबनानै लाखो जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। BTRआव गले गले होस्रांदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फाराव भुटान सिमा खाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिपु रिजार्भआव खमैबो 100नि बारा नखरफोरखौ फिन मैया नैथि खेब होस्रांदों। खौरां बिजोंनि गेजेरजों रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानि मोसाहारिया फोरमायदि हाग्रा ओनसोल जोबस्रांनायखौ होबथानो खराइबारि अक्सिगुरि आरो 3 नं फाथैबारि हाग्रा ओनसोलफ्राव खमैबो 100नि बारा नेपालि आदिबासि राजबंसि आरो बर' थानाय आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होबथादों। होस्रांखांनायनि उनाव बिफां लाइफां गायनो राहा लागोन। होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लागोन होनना रेन्जार जसमानि मोसाहारिया खौरां बिजोङाव फोरमायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। हरखाबै देहा फाहामसालियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां थरेन बर' बिथाङा लोमजानायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव थिसनजानानै दङ। दिसपुर पलिक्लिनिक देहा फाहामसालियाव गोजौ थाखोनि फाहामथाय होनायनि गेजेरजों देहानि थासारिया गाहाम फारसे फैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। देवागुरि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा सम बायदि नुजाथिफैनो अजद। उदालगुरि जिल्लानि खैराबारि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय 1972 मायथाइयाव गायसननाय देवागुरि गुदि फरायसालियाव गोबाव समनिफ्राय फोरोंगिरिफ्रा सम बायदियै फैनो अजदखौ मोनबोनाय जादोंमोन। थांनाय 6 फेब्रुवारि समबारखालि फुंनि फरायसालिनि समाव फेरगावनि DIS भमितर बर'आ बे देवागुरि गुदि फरायसालियाव हरखाब नागिरनो थाङो। बे समावनो फरायसालियाव सासेबो फोरोंगिरिफ्रा सफैयाखैमोन। सम जासेयावबो गाहाय फोरोंगिरिखौ लाना फरायसालियाव 4 फोरोंगिरि दंब्लाबो सासेल' टिउटर फोरोंगिरियाल' सफैदोंमोन। DIS भमितर बर'आ गासै जाथायखौ नुनानै सोमोनाङो आरो गथ' फरायसाफ्रा दंफांनि एबा फरायसालिनि बाहेरायावसो गेलेबाय थानायखौ नुनो मोनो। उनाव फुंनि 10:15 रिंगा समाव गाहाय फोरोंगिरिया हाखु-दाखुयै नुजाथिफैयो। DISजों लोगोसे गोबां सोंलुनि मोगा-मोगि जादों आरो बिनि सायाव एक्सन लानाय जागोन होनना गाहाय फोरोंगिरिखौ फोरमायना होयो। बिजामादै गोनांखा सासे बोराया सासे 6 बोसोर बैसोनि फिसा गोनांखा हिन्जावखौ लांखारदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय टिपकाय ओनसोलनि फुलकुमारि गामिनि गामिगोरा बिजामादै गोनांखा बिश्वकुमार ब्रह्मआ थांनाय 4 फेब्रुवारि सानखालि गेन्दाबिल गामिनि सिलेन बरनि बिजि रुम्बासि आरो सासे 6 बोसोर बैसोनि रुम्बासिनि फिसाज्लाखौ लांखारदों। खारफालांनाय रुम्बासिनि फिसाय सिलेना फोरमायनाय बायदिब्ला गाव रां खामायनो थाखाय अन्ध्र प्रदेशआव खामानि मावहैनो थाहैदोंमोन। बेखौनो सुदा लानानै खारफालांनायनि सन्देह खालामदों। सिलेन बर'आ दासिमबो फिसाज्लाखौ लानानै न'आव फैफिननो खावलायहोदों गावनि बिजि रुम्बासिखौ। लोगोसे बिजि आरो फिसानि मोखां नुयैनि थाखायनो दासिमबो ओंखामबो जायाखै होनना फोरमायबावदों। आरो रायजो राजाफ्रा सोरबाफोर नुयोब्ला नैबे 8125377881 आरो 8822943419 बे मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरबावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कबिरालि आलासि जिरायग्रा न'आव दरखं बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं हरिसिंगा बियामनि MCLA सन्जय सरगयारिया कबिरालि ओनसोलाव थानाय आलासि जिरायग्रा न'खौ दिनै PWD बिफाननि बानजायनायाव BTC हरिसिंगा बियामनि DRSनि मासिगिरि बिथां सरगयारिया बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो कालिंदर बियामनि MCLA दिलीप कुमार बर' DRSनि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो।